खुलुमबाय लोगोफोर दिनै मोसौ फोरबोनि बयनिसिमबो आं गोसो गोरबोजों गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मोसौ फोरबोनि भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाना फैबाय, अन्नानै नायलांदो फारि फारिनो। जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद होगोन होननानै नोंथांमोननिसिम आं मिजिंथिबाय। बिदिबा नायलांदो। फटाखौनो होजाय ओइ मासेयाथ' खारगोन सौनोसो नागिरदों दा। गोदान बोसोरनि बे मासेयासो सौनो नागिरलायगोन दा। खाफालाव हो, गिनाङा इयाव हो, जोलायलायगोन दा साबै। ओइनै बिमायाबो होजाया इबो। थुखैनो लांगासिनो लोगोफोर जाहानि न'निनो बारिनि दंग' मोनसेयाव। बेयावहाय दै फैदों, दैनि थाखायबो एसे आंखाल जायो जोंनियाव। दा बेवहाय खाफाल गोनां होननांगोन, देग्लायनि बोसोराव दैया मोनफैबाय। माब्लाबा बोसोराव दैनि आंखालाव साप्लाइ दैजोंनो सारै सारै थुखैनाय जायो। फाइनेलि मोनफैथारबाय गाथोनाव। दायो गाथोनावनो लांनोसै। लोगोफोर मोसौखौ थुखैनायनि सिगां मोसौ थुखैनाय गाथोनाव आलारि बाथि फोजोंनानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव गिबियैनो संग्रिजेननाय जायो। दा ओंखायनो बे गाथोनाव गिबियाव आलारि बाथि फोजोंनानै बोराइ बाथौनिसिम आर'ज खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। आलारि बाथि फोजोंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ बे समाव। दे लासै दावबाय हमना ला। हा खाफालखौ सुना हो, खाफालखौ मासे मासे असुबिदा दुगै।
Pagalang Bahagian Barilang Ailikse Apanukse Mengazakan Halwa gider Bagadi badi Ndada Ifabulot badi Fikir kelauda बिनिफ्राय जोबथारनायाव मोसौखौ थुखैखांनायनि उनाव बेबायदिहाय बिनियाव थानाय गोदनायाव थानाय गोजाम फागाखौ बे जायगायावनो बावनानै गालांनांगौ। दा बेबायदिनो बावनानै फिन खेबसेबाव अबंलावरिनि सेराव आर'ज खालामहरनाय जायो। बेनि उनावनो जोंहा मोसौ थुखैनाय हाबाफारिया जोबो आरो न'आव मोननैसो हाबाफारि दंबावो बेखौबो दिन्थिलांनोसै। बे समाव निमाहा बिनो सानोदि गोबां नांगौ जानाय मिथिंगानि मुवा बेसादफोरखौ मोनजोबनो हायैयाव माखासे बेसादफोरखौ लाफादेरनाय जायाखै, बेनि थाखाय निमाहा बिहरनाय थाबाय। बे समाव लोगोफोर मोसौ फोरबोनि जोबथा हाबाफारि दिनैनि सानावनो मोनाबिलि समाव गोदान फागा बिसोरनि थाखाय बावहरो आरो अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामो। थ' मोसौ फोरबोखौ माबायदि फालिनाय जायो बिनि गुसुङैबाबो भिडिअ लानानै फैबाय। बेवहाय नोंथांमोना निस्सय नायनानै मोजां मोनगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै नायदों नोंथांमोना आंखौ मदद होगोन, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामगोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम खावलायनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौ।